पदबतजरा जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि सेथि गायसनथाइ सान थांनाय 2024 मायथाइनि दिनैनि खालार बे खालारावनो जोंनि बे पदबतजरानि ओनसोलाव थानाय मोनसे गेस्ट हाउसआव बेखौ दाफुंना लानाय जादोंमोन आरो खोब मोजां बुंनांगोन दिनै बे सानखौनो लोब्बा लाखिनानै मोनसे बिथांमोना हाबाफारि लादों गेवलां मेल मोनसे हाबाफारि लादों आरो बेवहायनो आंखौ आलासि महरै लेंहरदों आरो बेवहाय बाहागो लानानै जोबोदनो गोजोननाय मोनदों बिथांमोनाव नुनो मोनदों जे फुंबिलि समाव बिथांमोना फ्लेग हस्टिं खालामदों बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे फिरफिला बेखौ आरो मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों आरो बेजों लोगोसेनो मोनसे गेवलां मेल लानाय जादों आरो बेवहाय गोबां गेदेमा सुबुंफोरा बे ओनसोलनि थागिबि आरो बे ओनसोलनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा नैबे पदबतजरा जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनजों मदद होनानै बिथांमोना बाहागो लादों बिथांमोनजों जों सावरायदों जे खौरां बिजोङा रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गोनांथि दं आरो खौरां बिजोङा बे समाव रायजो राजाफोरजों थाफानानै मा खामानि मावनो हायो आरो बिथांमोननि ओनसोलनि जेंनाफोरखौ माबोरैहाय सरकारनो मिथिहोनो हायो बेफोर आयदाखौ लानानै जों सावरायदों आरो सासे खौरांगिरि जानांगौब्ला माबायदि जानांगौ प्रफेशनेल हिसाबाव माबायदि लांनांगौ आरो माबायदि खामानि मावनांगौ बेनि सायावबो जों सावरायनाय जादों जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदि खौरांगिरिफोर दङ जाय खौरांगिरिफोरा दिनै स्थिर नङा जेराव जों नुनो मोनदों सम सम जे बिथांमोननि थांखिया गोबां जायो लोगोसे खौरांगिरिबो जाबाय आरो बेनि अनगायै गुबुन मोनसे आयदाखौ बिथांमोना लायो थ' बिथांमोनखौ आं खावलायदों जे जाय बिथांमोना नैबे खौरांगिरि महरै जाय खामानि मावदों जे बिथांमोना प्रफेशनेल हिसाबाव जेन लायो जेन बिथांमोननि खामानि मावनाया मोनफ्रोमबो आयदाया जेन खौरांजोंनो रिलेटेड थानाय आरो गुबुन मोनसे अपसन बिथांमोना साना आं बेखौ बिथांमोनखौ खावलायदों आरो लोगोसेनो जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदि चेनेलफोर ओंखारदों जायखौ जोङो गुबैयै जों बिथांमोनखौ बुंनो लुबैदों जे गावनो लग' लाबाय गावनो एडिटरबो गावनो बेनि फाउन्डारबो दा हारसिंथिं बिथाङा खामानि मावदों आं बिथांमोनखौ थुलुंगा बा बिथांमोनखौ आं गाज्रि बिदि बुङाखै बिथांमोनाबो जा नाथाय प्लेटफर्मखौ एसे आब्रुथि गोनाङै जेन खालामो जेन खौरां बिजों होननानै बुङोब्ला बै खौरां बिजोङा सरासनस्रायै जोंनाव मा नांगोन खौरां बिजों जानोब्ला हमनानै ला नों मोनसे चेनेल जुदि नों खालामनांगौब्ला बेवहाय सरासनस्रायै बेवहाय अफिस थानांगोन अफिसजों लोगोसे बेवहाय थानाय एडिटरनिफ्राय लानानै एंकार कन्टेन्ट राइटार नों बेवहाय लाइटिंनिफ्राय लानानै केमेरामेननिफ्राय लानानै नोङो टेकनिशियान नों गोबां बेवहाय थानांगोन आरो जायखौ नों सोरजिना लानांगोन बेखौ जुदि नों सोरजिना लायालासिनो नों जुदि गाव हारसिंनो लग' लानानै गुबुन जायगायाव निउस बानायहैब्ला बेनि उनाव नों आपल'ड होबाय गुबुन फारसेथिं नोङो निउसनि आयदाखौ नोङो लग' लानानै खालामबाय थादों नाथायबा जोंनि मानदान्दाखौ जेराव खम खालामबाय थानायखौ जों मोनदांदों जेराव जोङो गासिबो मोनसे जुदि प्रग्रामफोर जायोब्ला खायसे प्रग्रामफोर जायोब्ला बेवहाय हिउज गेदारिं मोनसे लग' नुनो मोनो जेराव नोङो दिनैनि खालाराव जों जुदि नोजोर होयोब्ला बर'नि मुंफोरजों रिपर्टार बा नैबे चेनेलफोरनि मुङा बा नायगिरनानै जों मोनलायला जोंनाव गोबां बेफोर मुंजों जोंनाव चेनेलफोर जाबाय नाथाय बेखौ जों सामलायनाया बेसेबां आरो जों बेखौ मानदान्दाखौ निउस चेनेल रिपर्टार बा नैबे चेनेलफोरनि मुङा बा नायगिरनानै जों मोनलायला जोंनाव गोबां बेफोर मुंजों जोंनाव चेनेलफोर जाबाय नाथाय बेखौ जों सामलायनाया बेसेबां आरो जों बेखौ मानदान्दाखौ निउस चेनेलनि जे मानदान्दा बिथांमोननि खस्थ' दुखु खस्थ'फोरखौ जों बोरैहाय लांनांगोन बेखौ एसे नोजोर होनायाबो गोनांथि दं होननानै आं सानो थ' प्रफेशनेल हिसाबाव जुदि जों लायोब्ला जेन'बा जाखिनि जोंनियाव एसेल' खमसे खम जोंनियाव 2000 जोंनाव रिपर्टार जोंनाव दङ दा बिसोरनो खौसे जानानै जुदि जों खामानि मावोब्ला हयथ' जोंनि फिल्डआ मोजां जागोन आरो मोनसे वाइडलि आरो साफ्रोमजोंबो मोनसे प्रफेशनेल हिसाबाव जों लांनो हागोन आरो जाय आं रोङिखौ बै सुबुङा रोंगोन आरो जाय बै सुबुङा रोङिखौ आं रोंगोन थ' बे हिसाबाव जोङो गासिबो ज' जानानै जुदि खामानि मावलायोब्ला हयथ' जोंनि नैबे खौरां बिजोङा गोजौ फारसे दावखोगोनखौ मिजिंथिदों आरो नैबे सुबिदायावनो आं बुंनो लुबैदों जेराव जोङो नुनो मोनदों खायसे जोंनि गेजेराव मोनसे फारागथि सानलायनाय जेन मोनसे चेनेलखौ जोंनि गेजेराव फारागथि लाबोयो जेरै
UPPL चेनेल BPF चेनेल सोरबा नों गुबुन गुबुन राजखान्थिजों लोब्बा लानानै बबेबा मोनसे चेनेलखौ मुं सुयो दा बै मुं सुग्रा बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जाय चेनेलखौ नोंथाङा जुदि सानदों बै चेनेला BPF चेनेल बै चेनेला UPPL चेनेल बै चेनेला कंग्रेस चेनेल बा बै चेनेलखौ नोंथाङा बिनि जुदि सानदोंब्ला बैनि बिजोंनि गेजेरजोंनो नों मानो बुंनो हाया नोंथाङा चेलेन्ज खालामनांगौ जाय चेनेलजों बा जाय चेनेला उमुकनि प्रिन्टेड बे निउस होनानै चेनेल होनानै मिन्थिदोंब्ला बै मानसिया बिनि गेजेरजोंनो बाथ्राखौ बुंनो हानाय मोनसे सुबिदा दा बे बुस्थुखौ खालामना लानाय गोनांथि दं फारागथि खालामनो नाङा दिनैनि गेजेराव जोंनियाव इसेल' बिबांनि सुबुङा दिनै निउस चेनेलजों एंगेज जानानै दङ दा बैफोर सुबुंफोरा जुदि गाबोन समनिया जा बिथांमोन दङ जाय बर'फोरनि दुखु सुखुनि बाथ्रा गोबां बाथ्राफोरखौ बुंफोरनो हायो रायजो राजाफोरनो दिन्थियो दा बैफोर सुबुंफोराबो मोनसे ओरैबायदि सम फैनो हागौ बिथांमोननि फारागथि खालामनायावनो चेनेलनि बा सुबुंफोरा बै खौरांगिरिफोरा गोमालांनायनि थासारियाव जानो गोनां जानो हागौ आरो जाय बिथांमोना दिनैसिम 2000निबो गोजौआव रिपर्टारफोर दङ जाय बेजों एंगेज खालामनानै न'खर सुंथानानै दङ बे न'खर सुंथाना थानाय सुबुंफोरा जुदि गाबोन समनिया जुदि बिथांमोना खामानिखौ गारोब्ला बिथांमोननि जेंना जायखौ जों निबनुवा जेंना होननानै बुंदों खामानि गैजायै जेंना दा बिथांमोना खामानि गैजायै जेंना जुदि जायोब्ला बेनि दायित्वखौ सोर लागोन बिथांमोना लागोन नामा जाय बिथांमोना दिनै फारागथि खालामनानै BPF UPPL होननानै फारागथि खालामनानै कंग्रेस फारागथि खालामनानै जोंनि रिपर्टारफोरखौ दिनैनि थारिखआव जानगार होनो नागिरदों बे जानगार होनाय नागिरनाय सुबुंफोरा दायित्व लागोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि दिनैनि थारिखआव आं बेखौनो खावलायगोन जे गासिबो खौरांगिरिफोरखौ मोजाङै अनसाय समान लेभेलजों जेन लांबाय थायो रिपर्टारफोरखौ रिपर्टार बायदि बिथिंजों जेन लाङो आरो खामानि मावनायाव जेन सुबिदा होयो चेनेलफोरखौ जेन डिफारेन्स जेन खालामा आं बेखौ नैबेनि गेजेरजों नोंथांमोनखौ बा रायजो राजाफोर बिथांमोनखौ खावलायबाय आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जेन खौरां बिजोंखौ अनसायना लानो थाखाय आरो आंगो खालामना लानो थाखाय रायजो राजाफोरनि दुखुनि बाथ्रा सुखुनि बाथ्राखौ बुंफोरना होनायाव बिहोमा गोनां खालामनो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।